जाति सिबियारि माखासे आफादफोरनि लोगो लोगो जोंहा जोनोमबो जाफादों। बेनि गेजेराव ट्राइबेल संघआ मोनसे। जोंहा जुदि चिरां जिल्ला जोनोम जायामोनब्ला चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि जोनोमबो जायामोन। दा बेफोरो मोनसे मोनसे जों बयबो नाजालायनाय, हास्थायनाय, मावनाय दांनाय, सोरजिनायनिनो बे मोनसे मोनसे दिनै फिथाइ। ट्राइबेल संघआ जेरै जोनोम जादों चिरां जिल्ला, जोंनि बर' थुनलाइ आफादाबो चिरां जिल्ला जोनोम जादों, दुलाराय बर' फरायसा आफादाबो चिरां जिल्ला जोनोम जादों, बायदि बायदि मोनफ्रोमबो आफादा जिल्लानि मुङाव जाजोबदों। बे मोजां खोथा। बेखौ बुंनायनि खारना जाहैबाय आंबो सासे चिरां जिल्लानि व्यक्ति हिसाबै, चिरां जिल्ला हिसाबै दल संगठना जेसेबां जोनोम जादों, जोनोम जागोन, जोंनि जिल्लानि परिचयआ, आइडेन्टिटिया जेरावबो गोसारगोन। ट्राइबेल संघनि गेजेरजों गोसारगोन। कारण ट्राइबेल संघआ जाहैबाय अल आसाम। बे नोंनि बिटिसि ओनसोल बा दरब्रै दरबा डिस्ट्रिक्टनि खोथा नङा। आसामनि ट्राइबेल माहारिनि गागि सबसे पुराना आफाद होनोबा, संगठन होनोब्ला ट्राइबेल संघ। दा बेनि गेजेरजों नोङो जेला जोङो डिब्रुगड़आव खुंहैबाय, माबा नोङो सिलचराव खुंहैगोन, बराक भेलियाव, माबा नोंनि उत्तर आसामाव लखिमपुर, धेमाजि, सनितपुरखौ जेला बेफोर कनफारेन्सआ खुंहैगोन, चिरां जिल्ला हिसाबैथ' जोंहा प्रतिनिधि थांगोन ना। आरो बेखायनो हयथ' दिनै जोंहा बुंनो थाङोब्ला मोनसे बाहादुरि खालामनाय जोंनि गेजेराव माखासे व्यक्तिफोर ओंखारबाय ट्राइबेल संघ। स्वयं अल आसाम ट्राइबेल संघनि सभापतिया, आफादगिरिया दिनै जोंनि जिल्लानि। बिनिख्रुइथ' साबसिन खोथा थानो हाया, नङा होमबा? बे जोबोद बाख्नायथाव आं सानो आरो बेखौ। आरो बेखौ जोबोद बरायना। आरो दंबावो हयथ' जायफोर दिनैहाय नुजाफैयाखै। दा अल आसाम मोनसे पुराना, सबसे पुराना ट्राइबेल संघखौ दैदेननो हानाय, दैदेननायनि दायित्व मोननाय चिरां जिल्लानिफ्राय आफादगिरि बिबान मोनहैलायनाय, बे जोंनि थाखाय देरगानायनि बाथ्रा, मोजां बाथ्रा। दा होमब्लासो जोंनि ओनसोला परिचित जागोन, आरो होमब्लासो जोंनि जायगानिफ्राय नेतृत्व दैदेननो हानाय दैदेनगिरि फारि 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 ओंखारलांगोन। लामाया खुलिजेननाय जाहैबाय। बे मोनसे लामा एवस्रांजेननाय जाबाय, खुलिजेननाय जाबाय। जों बेवहाय दिनैहाय साननायखौ जायफ्रा ओबिसि सेक्सन, बिसोरो प्रटेक्टेड क्लास। किन्तु एमंग दि नेपालिस, दोज हु आर जेनेरेल कैटेगरी, दे आर नट एन्टाइटेल्ड टू हैव दैट प्रोटेक्टेड क्लास। खोथाया बे। दा बेखौ नोङो थुलमुल गल खेबसेनो जुदि गुरखा होननानै गासिखौबो सोजोबोब्ला, दा जेखौ खालामबाय गभर्नमेन्टआ, बे गासिबो हाबजोबबाय। किन्तु बिथांमोननि डिमान्डआबो जेनेरेलनि थाखाय नङा। खालि गुरखा नामखौल', नेपालि नामखौल' गुरखा चेन्ज खालामनायसै। आं जतदूर मिथिगौ, मेमरेन्डाम जेसेबां बिथांमोननि मेमरेन्डामखौ रिसिभ खालामनो मोन्दों, बै समावहाय रायजो राजा नोंथांमोननि आशीर्बादाव जिखिनि प्रतिनिधित्व खालामदों, मन्त्रि हिसाबै, एमएलए हिसाबै, बिथांमोननि मेमरेन्डामा बेल'। जेनेरेलखौ सोनायनि थाखाय नङा। थाखानाय ओबिसि सेक्सननि नेपालि भाइफ्रा गुरखानि नामाव प्रोटेक्टेड क्लास हिसाबै गिदिं, बै जेनेरेलनि थाखाय नङा। आरो अल आसाम जिहेतु होफिनजोब्बाय, गतिके बे मोननै बेल्टआव मोनफिननांगौ, बिसिनि डिमान्डआ मोननै। किन्तु बेखौ टटेल दिनै खालामजोब्बाय। बे मोनसे जाहैबाय। बेनिफ्राय सदियायाव प्रोटेक्टेड क्लासनि नाम्बारखौ एनलार्ज खालामबाय, बारायबाय, जेरावहाय नोङो आहम, मरान, मटक, चुटियाखौ प्रोटेक्टेड क्लास हिसाबै सोबाय। दा जिनिसा बहायल' थाबथायालाबानो फैयै फैयै दाख्लै 4 तारिखआव, नैबे सोलिबाय थानाय मासनि 4 तारिखआव आरो सांघातिक मोनसे माने ग्रहण खालामथावै, जों सानथावै आरोबाव आसाम गभर्नमेन्टआ दिनै डिसिसन लाफैबाय। सनापुर आजारा रानी ब्लक, आजारा रानिया माखौ होनो? एयारपर्ट। गुवाहाटी एयारपर्टआनो आजारा रानी ब्लकनि आन्दाराव। बे साफ्फा जोंनि ट्राइबेल हाजो। जों ओरै गवालपाराजों थांबा सयगाव, बिनिफ्रायनो एखेबारे बे मिर्जा, बे आजारा एयारपोर्ट, एकदम बे साफा बे बेलेन ब्लक जोबाखै। आरो बेखायसो हाया हा हिसाबै दं।
बय फेक्टरि इन्डास्ट्रि बायदिसिनाफ्रा जायाखै आंबो सानफ्लांमोन आवगायाव बे गुवाहाटीनि मानसिफ्रा एथ' गोरों गोरों मानसि दं बहायनो राजधानी एयारपर्ट दस्रा जायगायाव उन्नत जायगायाव थांबा नुयोना एयारपर्टनिफ्रायनो मालाय एकदम ग्रोम ग्रोम न' बां बायदिसिना बिल्डिं ग्रोम ग्रोमखौ नुयो बे गुवाहाटीनि मानसिफ्रा मानो बिनिफ्राय लुनो रोङाब्रा